खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो नोंथांमोननि सेराव आरोबाव सानडे स्पेशल पर्टलि लाना फैलायबाय आङो गेजेर समावहाय गेप जादोंमोन बे समावहाय आङो माने जाखायाखैमोन आरोना अमाखौहाय ओमफ्राय दाख्लै नै आङो गोखा गोखै जानायनिफ्रायहाय बे टाइमनिफ्राय आङो जाफिननाय जाबाय आरोना ओमफ्रायहाय नै दिनैबो आङो होमबा नोंथांमोननि सेरावहाय बे सानडे स्पेशल पर्टलखौ आङो शेयार खालामसै होननानै फैनाय जाबाय ओमफ्राय दा रायजोफोर आङो दिनैहाय अमाखौ माने नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं माजों जागोन खान्थालजों जागोन ओमफ्रायहाय न'आवनो दंखायो खान्थालाबो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो आरोबाव आलादा माबाफोर होफागोन आरोना जिनिसफोर होफाबावगोन नोंथांमोना जोजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरो नोंथांमोना जायफोर नायगिरिफोर बिसोर मिथिखागौ जानांगौ बे संनायजों लोगोसे आङो जानायबो लाबोयो जानाय भिडिअबो लाबोयो होमबा रायजोफोर नायलांबाय थादो आं मा होगोन आरो आङो खान्थालजों लोगोसे न'आवनो दंखायो नालाय सजना फिथाइबो दं सजना होगोन आरो आङो बेसर गोसोम गुफुर ओमफ्राय कफि बेगर होगोन आरोना रायजोफोर नोंथांमोना होमबा जोबजासिम नायलांदो आं मारै मारै संगोन होमबा दा रायजोफोर आङो न'आवनो थानाय बे खान्थालखौ खानानै लाग्रोखानोसै आरोना थौदो होमबा रायजोफोर नै जानाया आंना रेडि जाबाय होमबा बेयावहाय नै अमा गोरानजों खान्थाल ओमफ्रायहाय सजना आरो बेसर आरोना ओमफ्राय नै हांसो गारामा लादों ओमफ्राय बेयाव भिन्दिजों नाथुर रुनायजों दं आरोना ओमफ्राय नै दुन्दिया दङ बानलु बेखौहाय सिफ्लेनानै जानोसै आरोना जानो लुगैबाय आं बिरादनो रायजोफोर नायलांबाय थादो होमबा रायजोफोर जोबजासिम
टेस्टी का
आङो माने जा ओंखाम ओंख्रि जानानैहाय एसेबां बुरजा लाखांदों आरोना ओंखामखौनो माने आं बेखौ हानाय नंला जानो माने हागौमोन आङो ओंखाम जानायनि सिगांसो मा मा जिनिस उखैनानै मा मा जिनिस जालाबायदों आरोना ओंखायनो माने बे बुंखानानै थादों ओमफ्राय आरो जाफैबावबाय बेसेबांबा बुरजा ओमफ्राय खिन्थु बेखौ जानो हानाय नंला आं रायजोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन रायजोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं